हे लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे सुंद' आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरा मा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन, बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' गिबियावनो दङ एसबि करिय'ग्राफि प्रडाक्सन चेनेलनिफ्राय मोनसे अ बिबार मुंनि गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फेस्ला फावखुंगुर फैला मेन्देला, बिपुल जयसिं, रितिसा उजिर, पेरिना आरो माखासे गोबांथार फाव खालामनायखौ बे मिउजिक भिडिअआव नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां अ बिबार मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों लैथोमा मुसाहारि बिथाङा आरो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ अलरेडि जोबनानै थांबायानो दे लोगोफोर। दा नोंथांमोना साननैसो उनावनो एसबि करिय'ग्राफि प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जाय जाय नायनो गोसो गुदुं, बयबो नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ डायमन्ड रिल प्रडाक्सन बेनारनिफ्रायबो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों ज्राव ज्राव। आरो बे मिउजिक भिडिअआवनो कास्टिं महरै दङ नयन कसारि, गेमस्रि दैमारि, अनारु बर' बिथांमोना आरो मेथाइखौ रोजाबदों मोनसोम बर' बिथाङा। लिरिक्स आरो टिउनखौ होदों सोमखोर बसुमतारी बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्सनखौबो सोमखोर बसुमतारी बिथाङानो खालामदों। स' लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां ज्राव ज्राव मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोबनानै थांबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो डायमन्ड रिल प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन। स' जाय जाय नायनो गोसो गुदुं, बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।